sebuah harvester. Apa dia ini? Maya aku berat bulan ini bikin kita bang. मोसौफोर होनो थाखाय बिराद मोजां जाबाय आरो खेबसेनो बुथुमनानै लानानै माइयाबो बिराद गलाङो आरो थारनायाव बांसिन गयो खामलाबो मोनलायलाया नालाय नै बिसोरनो टिफाबो दं बिदिनो मोजांबो दङ खामला एरि मोनलायलायिखौ नायोबा बिदियाबो बाहायबा गाज्रि नङा बेखौ होनायाबो दोनथ'वाखै सिङावनो दङ जाथ'वाखै थालांनायाव थालांगोन गालांनाय जायोना माखासे हाजोबाना बै जिं जिंखौ दोनबाय ने बै जिं जिंखौ दोनबाय ना बहाबा बहाबा बुरजा बुरजा सिरिलांथारो ट्रेक्टरजों लायसिगोन आरो माइखौ बुथुमना लांफैदो